हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासिखौबो आंनि बे गुबुन मोनसे ब्लगाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना लोगोफोर स' माने बे भिडिअआ दाखालिनिमोन आरोना लोगोफोर आङो एडिट खालामनो बानानै खालामाखैमोन माने आङो जाहा आनै लाहानियाव आलासि जानो थांनो ओंखारदोंमोन आरोना लोगोफोर माने जाहा आनैनि बिबोनांनि हाबा दङमोन आथिमंगल हाबा बेयावनो माने थांनो ओंखारदों आरोना आं लोगोफोर ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामसै होननानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय आङो भिडिअ बानायथारिया एसे गोबाव जाबायमोन माने मा भिडिअ बानायगोन मा मागोन साननानै बानायाखैमोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय बेखौनो सानबाय आं एसे भिडिअ बानायनानै होनोसै नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो दै लोगोफोर नै जों दा थांबाय दङ स' नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम स' लोगोफोर मा होनो जोङो सहैथारनोसै आरोना बेनिफ्राय फट' दिखांनानै बिदालाङाव एसे थाथ'बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो टिकि बुटारा मा होनोथाय आंबो बारा मोजां मिन्थिया नालाय स' गांनैसो फट' दिखांनानै थाथ'बाय आरोना सहैथारनोसै बांद्राय गोजान गैला नायलांथारदो दे नोंथांमोना जा बार बारदो फट' दिखांनोसै दा गांनैसो स' सफैबाय आरोना जों लोगोफोर ओमफ्राय बाहेराव मानसिफोर दंसै आरोना खामानि मावनाय जाखायसो साहा लोंसै साहा दिंखिया गस्लाबो चेन्ज खालामला खायासै साहा लोंसै स' जोङो सहैनानै जेबो भिडिअ बानायफिननाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय नेक्स्ट दिननि माने हाबा दिननि आरो ओंख्रि हादोंमोन गामिनि मानसिफ्रा लोगोफोर बेनिफ्राय नैया जोंना दरा लागोनि मानसियाबो सफैबाय आरोना लोगोफोर नैया खैनाया बे ओमफ्राय बेनो आरोना दराया लोगोफोर बेनिफ्राय माने आं भिडिअ बांद्राय बानायबाय थानो हायासैना लोगोफोर खामानि मावनाया बेस्थ' ओमफ्राय जिखिनि बानायनो हायो बेखिनिखौनो शेयार खालामबाय आरोना नोंथांमोनजों स' जोबजासिम नायलांबाय थादो दे लोगोफोर माने लांखांबाय जाबाय दे जाबाय जोंनिया सेंग्रा एक्सट्रा ayo duduk ke buku Nason mobil nih Mana ini deh? Emang bisa?
Macam lu mana deh? Oh ini alas siap. Kamu sepeda dulu, Pak. Sini kok. Kencang. Bye bye hả? Bye bye. Kata. Thằng đó đó. Ha.